लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवताखो लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां ओंसेथों जोंनो फालि जानाय दङ दाख्लिल' गमरै थाङो जोंनो थोंगै दांनाय दङ दफानि सोरां मोनाङो दिनै बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा टिपालेन मारनाय ग्रेटा टिपालेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय 제도 판이 달랄로 원쇼나는 야데니로 제도 판이 달랄로 라지나는 야데니로 제도 판이 달랄로 원쇼나는 야데니로 제도 판이 달랄로 라지나는 야데니로 아니 너파 은카무니 은비 동상마니 오쇼자 동마니 아니 너파 은카무니 은비 동상마니 오쇼자 동마니 지니 부바 그라니 무트 아오따크 라이시퉁 지니 부바 그라니 이만 이니 무칸 응시퉁 증거 팔리 자나이 로 닥딜로 고모를 강가 증거 탕의 땅나이 로 도파니 스랑 모나가 지니 부바 그라니 무트 बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा टिपालेन मारनाय ग्रेटा टिपालेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय Sini hawa jeng tongai Hai dia jeng shomai dangai Sini hawa jeng tongai Hai dia jeng shomai dangai 부바 그라니 소바오 증거 수발라시나 부바 그라니 소바오 증거 수발라시나 디니 부바 그라니 무트 아오따크 라이시퉁 지니 부바 그라니 이만 디니 무칸 응시퉁 지니 부바 그라니 무트 아오따크 라이시퉁 थांनाय 25 जुन सालमारियाव फिल्चार हाफ्ते टिटि एडिशननि हाफांरकनि वाइनै रेमनै अधिवेशन कक्सा पान्दाव जों नरकनो जत लुकरकनो जों एडिसि हाफां फाइका हांकेनो जों ताताल कक साया जों फेमलगिया जों एडिसि ग्रेट एडिसिव हाफां फाइकेनो ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सोनामनानि त्रिपुरा सारक कमाइ थांमानि त्रिपुरा सारक
कुसुब जागमानि सिनि मानथाय रसमाय जागमानि आबनो आलायदा हास्ते खायनानि बागै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमानि दा आबनो जों बिल पास खायनानि नं थानि कग्रिमानि गबैखौनो महाराजानि थैफांबाय अजामाबाय जों थांनाय 25 तारिख जुननि सालमारियाव ग्रेटार त्रिपुरालेण्डनि कनो प्रस्ताबनो जों बिलनो जों पास खालायखा जत आदं रकनि गोबांकुक आदं रकनि खाफुर दंबाय बरकनि याक्ति सामाबाय खे ताबुक आबागैनो जों नरंलो खना हास्तेनि गोबां मा जागानि लगे लगे चिनर मंगिया गामियाव बाहायनो आने 11 नम्बर महारानी तेलेमुरा एडिसि कन्स्टिट्युएन्सि वहायनो तिप्रासारक सिनि तिप्रामा थाना आदं रक खातुं खाजां लायजाक तिनि मंगिया गामियाव खाना बाहायनो गिलातली उत्तर महारानी रो अब हायखेनो हिम्बो तंलायनाय खातुं जागलायनाय ताय पेखाकनाय रक पेरिलाय जों महाराजानो हामबाय या फारलायनाय ताय तिप्रामा थाना तायबो आयुग लक्ष्मणनि खरांथि सालायनाय